खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो दिनैनि समाव बिक्रम दैमारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जिंगाबिलाव थांनानै नंखाय बाथ्रा बुंनायनि सायाव बिटिआर नाङैनो मोनसे गोख्रों सोंखारिनायखौ बे समाव बिक्रम दैमारीनि सायाव गोख्रों सोंखारिनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। नंगौ जिंगाबिलाव थारैनो बिक्रम दैमारी बिथाङा लाफा बायनो थांमारदोंमोन ना गुबुन राजखान्थिनि मेलाव थांदोंमोन बिक्रम दैमारीया। थारैनो जिंगाबिलाव बिक्रम दैमारी बिथाङा बिपिएफनि सासे गोख्रों दान्थे बिदान्थे खालामग्रा बिक्रम दैमारीया जिंगाबिलाव मा जाहोनाव थांदोंमोन? लाइ लाफा मैगं बायनो थांदोंमोन ना बिपिएफ दोलोनि राजखान्थिनि मेल फोसावदिं मेल खालामनायावसो थांदोंमोन? बेखौ नोंथांमोननि गेजेराव दसे समनि उनावनो फोरमायगासिनो, जेराव बिक्रम दैमारी बिथाङा हा पाट्टा होनायनि मुङाव एबा रायजो राजानि खामानि मावनायनि मुङाव रां खांदो होनना बुंनाय जिंगाबिल ओनसोलाव रां खांनानै जाख्ल'दो बुंनायनि सायावहा जिंगाबिलनि रायजो राजाफ्रा गोख्रों सोंखारिदों बिक्रम दैमारी बिथांनि सायाव। जेराव बिक्रम दैमारी बिथाङा गोबानो एबा बिक्रम दैमारी बिथाङा फोरमायदों दि लाफा बायनो थांनायावसो बेफोर बाथ्राखौ खोनादों होननानै बाथ्रा बुंदोंमोन। लाफा लांनो फैनायाव फैसा खांनानै जानायसो फरायसा आफादनि खोनाफैबाय आरो बेखौ लानानैनो बिक्रम दैमारीखौ फिन जाथाय होदों एफआरसि कमिटिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे जिंगाबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोख्रों सोंखारिदों। बिक्रम दैमारीया जेरावखि राजखान्थि खालामा मानो, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव आरो जिंगाबिल गामिनि सायाव बेफोरबायदि राजखान्थि दाग गेलेथों होननानै गोख्रों सोंखारिदों जिंगाबिल ओनसोलनि एफआरसि कमिटिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे जिंगाबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा। जेराव नोंथांमोना मिथिगौदि आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना खमैबो रां लायालासेनो खमैबो 2,50,000 न'खरनो हानि पाट्टा राना होबाय। जेराव रां होनो गोनांथि जायाखै रायजो राजाफोरनिफ्राय एबा रायजो राजाफ्रा हा पाट्टा मोननाय न'खरफोरा। जेराव रोखा मिथिगौदि मिशन बैसोमुथि थामहिनबा मिशन बैसोमुथिनि गेजेरजों लाख सुबुंफोरा बे समाव बिटिआर सरकारनि मददजों हानि पाट्टा मोननो हादों। रांबो लायाखै होननानै बे समाव गोबां रायजो राजाफ्रा बाथ्रा बुंदों आरो रां लानानै हानि पाट्टानि खामानि मावनायनि सायाव खेंफोरथि होदों। रां लानाय जायाखै जिंगाबिल ओनसोलनिफ्राय हा पाट्टा होनायाव, थामहिनबा एफआरसि होनायनिफ्राय बे समाव फरेस्ट रेभिनिउ भिलेजनि जा पाट्टा मोननो हादोंमोन, लेन्ड टाइटेल मोननो हादोंमोन, बेयाव रांबो होनो गोनांथि जायाखै होननानै रोखा खेंफोरथि होदों जिंगाबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा। आरो बे समाव सोंखारिबावदों बिक्रम दैमारी बिथांखौ, जेराव बिथाङा आथिखालनि बेरेखा दोलोनि गोख्रों बुंथिगिरि स्पक पार्सन, जेराव आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारजों लोगोसे बर'नि गोबां दैदेनगिरिफोरखौ माहारियारि आफादफोरखौ सोंखारिनानै कालार होनो नाजानायखौ बे समाव नुबाय थानाय जायो। दा बेखौ लानानै जिंगाबिल ओनसोलनि रायजो राजाफ्रा खौरांगिरि मेल लानो गोनां जाबाय, जेराव बिक्रम दैमारीनि नंखाय बाथ्राखौ लानानै खौरांगिरि मेल लानाय जादों होननानै बिथांमोना रोखा फोरमायदों। दानिया फैदो बिदिब्ला बिक्रम दैमारी बेफोरबायदि राजखान्थि खालामनायनि सायाव थारैनो मा फोरमायदों आरो बिक्रम दैमारी बिथाङा जिंगाबिल ओनसोलाव थारैनो लाफा बायनो थांमारदोंमोन ना? बिदिब्ला जों बिथांनि बे सैथो बाथ्राखौ जों बे जिंगाबिल ओनसोलनि रायजो राजानिफ्राय आबुङै मिथिना लानि। निउस नायगिरि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अनसायनाय आरो खुलुमनायखौ बावग्रोबाय। जोङो जिंगाबिल हालामनि सिङाव थानाय गासै रायजो राजाजों लोगोसे जोंनि जिंगाबिल दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां मावथि बयखौबो लोगोआव लाफानानै थांनाय मैया आस्राबारि सेन्टाराव मोनसे मिडियानि गेजेरजों जोंहा बिक्रम दैमारी बिथाङा लाफा बायनो होननो फैनानै सोरनावबा सोंनायाव माने हा हुनि सोमोन्दै बिथाङा माखासे खोथा बुंलांदों। बे खोथाया जोंनि एरियानि गेजेराव एसे गाज्रि भाबै
प्रेसार गोलैदों जायनि जाहोनाव जों पलिटिकेल हान्जा आरो नन पलिटिकेल माने फरायसा आफाद लोगोसे रायजो राजा बयखौबो लालायनायनि गेजेरजों जेन' बै बुंनाय रावा गोसारनानै जोंनि हालामाव दावराव दावसिनि जेबो बिहोमा सोमजिहोआ बिनि थाखाय दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आङो फंनैसो बुंनो सानदों। बाथ्राया जाहैबाय एबसु होननाय मोनसे सोदोब बिथाङा रायखांलांदों माने एबसुआ थाखा लानानै हा हुनि खामानि मावनाय बेथ' एबसुआ जेनेबा थाखा फैसा लानानै रायजोनि हा हुखौ मावाखै बेयाव माखासे कमिटि दङ जोंहा गाहाय एफआरसि हिसाबै जों सिगाङावनो दाखाना होनाय जादोंमोन माने एबसु आफादनि थ्रुयैनो ओमफ्राय उनावहाय हालामा गुवार आरो गिदिर हिसाबै माने खामानि मावनायाव सुबिदा जानाय बायदियै खन्द' खन्द' एफआरसि दाना होनाय जादों फिसा फिसा मिनि एफआरसि गासै 13टा एफआरसि दा बे 13टा एफआरसिनि मावथिफ्रासो हानि खामानिखौ मावदों आरो मात्र एडभाइसल'सो फरायसा आफादनिफ्राय होनाय जायो बबेथिं थांब्ला खामानिया रायजोनि खामानिया साक्सेस जागोन बेखौ एडभाइसल'सो होयो नाथाय थाखा फैसा खांनाय मानायाव फरायसा आफादा जेबो बिबान माने आखाइ गैयामोन दा बेयाव थोंजोङै फरायसा आफादखौ फैसा खांनायनि बाथ्रा बुंनायाव माने जोंनि हालामनि रायजो राजाजों माने गोबां सावरायनो गोनां बायदियै जों दिनै सावरायलायदों आरो जों गोजोनैनो सावरायनाया जोंहा जोबलांबाय गासै मिडियाखौ नायग्रा रायजो राजासिम जों बेखौनो फोरमायबाय फरायसा आफादा बेयाव हा हुनि बेला खामानि मावनायाव थाखा खांनाय थाखा जानाय बेयो नङा मानो होनब्ला बै समाव जेब्ला हानि खामानि मावजेनदोंमोन अब्ला फरायसा आफादनि बिबाना आंनो मोनदोंमोन आंनि समनिफ्राय मावै मावै दिनैसिम 2025 मायथाइसिम थामस मोनथाम बारलांबाय दा दुखु मोनदों दायो थामसआव गोलैनाय दैदेनगिरि गोबां दुखु फोरमायलायदों हरावनो जों सावरायलायदों बिदि बुंनाङामोन मानामोन जालायनाय जादों आरो दा बेखौनो जों क्लियार लालायदों जों रायजो राजाखौ भुल बुजिनांलाया दा हयथ' बुंनो हागौ सोरबा बायदिया सोरनिबा नारसिननायाव दिनै मिडियानि गेजेराव फैनांदों नामा नाथाय बे नङा जों बयबो खौसे जालायनानै सावरायलायनायनि गेजेरजोंसो जेन राजनितिखौ खालामलायनो हागोन गावबागाव राजनितिक गावबागाव खालामगोन नाथाय फरायसा आफाद हिसाबै जेन' इयुनाव बेफोर जेन बाथ्राया दा ओंखारदों बेखौनो आंनि फालनिफ्राय आङो फोरमायथिनो थाबाय। नंगौ जों मैया बे जिथु बिक्रम बुंलांदों बेयाव आंबो दंमोन आं सान्दों आरो माने बोरैजाय बे बाथ्राखौ बुंखो माने बेवहाय जेन'बा गोदोनिफ्रायनो फार्स्ट स्टार्टिंनिफ्रायनो बेयाव हा हुनि खामानि मावनायनि बिबानगिरिया आंनोमोन एफआरसिनि प्रेसिडेन्टआ बेनिफ्राय जों गोबां खस्थ' खालामनानै जोंनि हा हुनि खामानिखौ मावफुंबोबाय बेनिफ्राय बेयाव ए टु जेड जोंनो मदद होदों आबसुआ दा आबसुखौ जेब्लायबो नुयो आबसुआ जोंखौ दैदेनबोबाय थादोंमोन खिन्थु बिथांमोना थाखा फैसानि बेलायाव जेबो लिग लायाखै बेयाव जों रायजोफोरजों सावरायनानै जि थांखिखौ मावनो लादों बेखौ जों रायजोजों सावरायदों सावरायनानै जों गासै खामानिखौ रायजोफोरखौ लानानैनो मावलांदों मावनानै दिनै जोंनि हा हुनि खामानिया साक्सेस जाजोबाखैब्लाबो फ्राय जानायनि लामायाव एसेल' दंथारसै माने 100नि एसे बारा दं न'खरफ्रा बिसोर मोननो दंबावो दा बेखिनिखौ जों थाब मोननांगौ आरो बेनि खामानिखौबो जिथु जों मावलांनांगौ जोंनि रायजो राजाफ्रा आरो जोंहा समरेन बिथाङा बुंनाय बायदिनो जों जिथु गासै खामानिखौ जों मावजोबनो हाया बेखाय
जोङो स्कुल जोंनियाव 13टा स्कुल दङ बे 13टा स्कुलखौ लानानै मोनसे एफआरसि कमिटि दानानै होदों माने ब्रान्स सुबा हिसाबै दा बे सुबानि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ लानानैनो बे हाफोरनि खामानिखौ मावनाय जाबोखादों बेयाव गासिबो रायजो राजानि मददजों मावफुंनाय जादों आरो बेयाव आबसुआल' बावहाय फैसा खांदों बे बाथ्राया नङा आरो जोंनि रायजो राजाया बेखौ नायबिजिरनानै रायलायनानैसो गासै खामानिखौ मावलांदों बेयाव आबसुनि जेबो दाय गैया।